Okay. Yeah, I can hear the derivation. 500 rupees. Sorry? 500 rupees. Now in the Tell me the main point because I can answer anything. first music. This one, this media the more. Media the more. This one, Enggak tahu mau teks lu pun kayaknya sih. Orang ada kesetiaan baik. ini जों नाइटक पार्टी दिल्ली को फैगई 2 तारीख डिसेम्बर जों 500 नि ऊपर और जों फैका से जों जंत्र मंत्र 5टा हईते 10टा हईते 5टा जरा जों दरना खाइका रैली भी खाइका बनि परिगो जोंनो होम सेक्रेटारि बचन रिंग हावका जों होम सेक्रेटारि मालाइका मालाइबो प्राय जों 1 घंटा हाइकक सालाइका विभिन्न इश्यूनो तैयारी जों सालाइका दिनै 1 नम्बर इश्यू जों साका जों तिब्रागो शेड्यूल एरिया नो एडिसी एरिया नो स्टेटहुड खाइरोटी बन जों अबो कक साका बेबिजन सीएबी नि बं जों गोबां कक सालाइका मके बसावो सीएबी तो अंगनाय नो किन्तु सीएबी बसावो शेड्यूल एरिया माने एडिसी एरिया गो अब इम्प्लीमेंट खाइजे गया खाइने बतनि साका दिनै एडिसी एरिया गो सीएबी चालू खाइया हिन बसामानि बहाय साका बय बलबलाय हामबाय बनि बागै जों एनआरसी बो कक साका एनआरसी बो अबो कक सावो जे एनआरसी सीएबी मोने पर एनआरसी चालू खाइजों नाय गरियांनि रिपुजिनि व्यापारी संमानि बसाका रियांनि बुजि अब मोटामोटी सल्व बुंखा अब होम मिनिस्टर कक रिखा जे दा रियां रिपुजि नो परमानेंट सेटल करनाय स्टेट गवर्नमेंट सालायै दा ब्रो स्टेट गवर्नमेंट बाय मीटिंग खालायनाय मिजोराम गवर्नमेंट दै त्रिपुरा गवर्नमेंट बाय सालायै बरो जे बरन बां पैकेज दंमोनि रां दंमोनि नो अब त्रिपुरावनो यूज खाजों नाय बसावो गदाबो त्रिपुरा गवर्नमेंट बरो सानाय जागा नायना बागै गताव जागा नाय दा डिसेम्बर मासनो बरो जागा नाय तंनाय जागा नायै रियां रिपुजि रावनो बरो त्रिपुरावनो सेटल खायनाय अब कक साका ये ककबरनो बुं सालायका ककबर मानस्क्रिप्ट सालायमानि बसावो ए छिदुल दानामागै अब किसा कठिन दङ अब चेष्टा खाइ दङ दिन ककबर ल्याङ्ग्वेज नो ए छिदुल दानाबागै बर चेष्टा खाइ दङ तै ककबर जों साका रोमान स्क्रिप्ट माथे पनाय अब ककबो साका अब माग जों वान सय दङ ए छिदुल तै रोमान स्क्रिप्ट खायनि बागै जोंनि सरकार वान सकजाक अब जों साइमन हेबो कक साका माने माग जों बालाय हामबाय दिनै जों आरो होम सेक्रेटारि मालाय माने दिनै आरो दङ दिनै Kesukaan Zomatia, ini Vice President, ini tunggu AGS Mongol Deborma, ini MLA Prahanto Deborma, ini Youth ini Suklatra Novatia, kalau AGS bawa tunggu, tapi kalau baru final Himalaya, bagi bagi jodoh tunggu orang Baradon, bangun di mana, itu jodoh Himalaya, mulai dari sana bagi, tunggu ini Krokba, orang Himalaya pakai, ini Home Secretary detail sih kok salahnya. Abang जों आंखाकागो दिनै दाख्लैनि दिनै मुभमेन्ट दिनै दिल्ली अभियान लाय सक्सेसफुल माहिना जों दा त्रिपुरा थाङै गोबां कक सानाय तै जों तैबो साइमानो दे त्रिपुरा बहायनो नि साब्रुम हयते धर्मनगर पर्यन्त लागातार आन्दोलन कुराय दंगो नि 10टा हयते मर्निं फुंनि 10टा हयते 5टा जरा आरो तुलै दंगो जों अब नुखा
बाङै जों दिनैनि 2 तारिख डिसेम्बर जोंनि बाङा একটা लाइभ बुमांनाय जोंनि हिस्ट्रि इंनाय जोंनि आइपिएफटि पार्टिनि जों अमाहाय खालाय वाइसबल जों खालायाखौ एकसंगे जों दिल्लीयावबो खालायखा तै जों त्रिपुराबो खालायखा अबाङै जोंनि मागे बिराट जोंनि एचिभमेन्ट जोंनि सिख्ला राव जोंनि बुरि राव जोंनि इन्टेलेक्चुअल ग्रुप राव प्रथम जों सापर्ट खायो जों तैबो साइमनो जोंनि बेसि दुगिया तै 2-3 मास 4 मास परे खनो जोंनि एडिसि इलेक्शन नाय 2020 नि डिस्ट्रिक्ट काउन्सिल इलेक्शन और जिमान बेलायखे गुरुत्वपूर्ण जों ताबो थाङै न'आव थाङै जों सानाय जत जोंनि कमिटि राव न जोंनि जत 23टा डिभिजन जोंनि आइपिएफटि नि 33टा डिभिजन दङ ओ 33टा डिभिजन जों सानाय एनि निथिं नों दागातर जों साबं साबं सांमा खायनाय जों कस्टमा खायनाय जों देखाबानो जोंनि 2020 जोंनि टारगेट दङ मिशन 2020 मिशन 2020 no जों बेखौनो साक्सेस खालायनाय के पैसा कैसा सोंमुङा जायो सार सीएबी एडिसिएल का इमप्लीमेंट नों याहनि हनबाना अब नॉर्थ ईस्ट तै त्रिपुरा हावो अब सॉइल खायजा खांगे जो तो त्रिपुरा सरक एफेक्ट नया बन बगै बदलनि बाखति बबो हाय सानमङ बबो हाय जबाबो मुभमेन्ट प्रोटेस्ट खाय दङ गतिनि जों प्रोटेस्ट खाय दङ औ तो सुदु जों सिनिया सारा त्रिपुरानि बररक जत एनजीओ हुन्दी जेकुनु रिजनल पॉलिटिकल पार्टी आपने प्रोटेस्ट खाय दङ जों नुखा आसामबो खाय दङ मेघालयबो खाय दङ ऑल नॉर्थ ईस्ट is burning or very sensitive issue. जों आइपिएफ जों बाहायनो जों बनो मानायना माया जों बार साव जों vehemently जों अपोज लायो जाहाथे त्रिपुरा बाहायनो सीएबी चालू तांथुं किन्तु दिनै बसामा कक्से मा सावो जे जोंनि होम सेक्रेटारि साका अब एडिसि एरियायाव अब चालू खायदो गिया अब सुरु सीएबी नन एडिसि एरियायाव से खायदो जोंनाय एडिसि बिसिङाव के अब बनला खायदो गिया बसाव अब जों कक सावो अब बसामानि कक्सि आपनो शेड्यूल एरियायाव के आरो सीएबी कुनो चालू खायदे गिया बसाव आपनो जों सावो तमा डिस्ट्रिक्ट काउन्सिल तमा स्टेट तमा जनरल एरिया जों जतनो आबनो जों अपोज प्रोटेस्ट खायो अबसि हामबाय सोनीपत अदालत में